दुखुनि साननि गेजेरजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे पार्टी फुर्तिनि बाथ्राखौ जालदाब दोनथ'नानै एस ए हल बर' जाथिनि गेजेराव सानसे समाव थामहिनबा सम्भब जुदि जायोब्ला एप्रिल मेनि गेजेरावनो अल बड' नेशनेल कन्वेन्शन अर कनफारेन्स खुंनानै जेसेबां बर'नि मेलेमजिबिफोर दं गोरों गोरा दं आफादफोर दं हानजानि मानसिफोर दं बिथांमोनखौ लेंहरजोबनानै खुला खुलि सावरायस्रांनानै बबे लामाखौ लानाया गाहाम जागोन बर' हारिखौ रैखाथि होनांगौब्ला आलादा बद'लेण्ड हादरखौ मोननांगौब्ला बिनि सायाव थांखि लानांगौ होननानै आं दिनै बे गोथार आयद श्राद्धनि गेजेरजों आं खावलायहरबाय आं आरज गाबहरबाय जोबोद दुखुनि बाथ्रा दा रिहेबिलिटेशननि बाथ्रा मार्टियासनि बाथ्रा ना बेफोर गासैबो ए टु जेड मालाबा समावनो जालांनानै कमप्लिट जाजोबनांगौमोन नाथाय दिनैयो बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टआ अलरेडि 5 years कमप्लिट जालांबाय जोबोद दुखुनि बाथ्रालै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जायखौ लानानै दिनैयो एकर्ड खालामदोंमोन बैसोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ दिनैयो होनो हादिया होनो रोंदिया कारना मा होनो हायैनि आन्दोआव मा जाहोन थानो हागौ मा कारन थानो हागौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' माहारिनि मोनसे माहारियारि आफाद बे आफादखौ मानि थाखाय दानानै होनाय जादों दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा मिथिगौ नाथाय जाय थांखिजों जाय सानस्रि सोदोमस्रिनि गेजेरजों बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै होनाय जादोंमोन फैयै फैयै माबेबा मोनसे स्टेजाव दिनैयो बै सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि लामाजों माखासे एबसुनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरखौ सोलिनाय सामलायनायखौ जों नुनो मोनदिया जोबोद दुखुनि बाथ्रा दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा सानैसो दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोहोखौ बेसेनखौ आन्दोआव मिसइउज खालामनानै फाननानै आन्दोयै माखासे बेसेनफोरखौ लागासिनो दङ आरो गावसोर जेरैबायदि फाननानै मिसइउज खालामनानै जाखिनि बेसेन लादों बैनि दरसे दरनै बेदरखौ बे दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे फिसा फिसा बिबानगिरिफोरनो ओरै खुबैनानै हरदों बेनि गेजेराव माखासे फिसा फिसा बिबानगिरिफ्रा मोनजानानै गोजोमनानै सिरि थादों फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो मोनजालांबाय थागोन खोमा बेफोरबायदि माखासे साननायनि बाथ्राजों दिनै बिथांमोना गोजोमनानै दङ जों मालाबाबो लुबैया बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गावजों गाव बुलायलायनानै गावजों गाव होसोलायनानै गावजों गाव धमकि होलायनानै फोथैलायनायखौ जों मालाबाबो लुबैया जों जेब्लायबो इउनाइटेड इउनिटि थानानै जोंनि बर' माहारिखौ बे बुहुमाव माबोरैहाय गेरेमसा माहारि दालांनो हागोन बेनि थांखि बेनि सिमांजोंसो जोङो दिनैसिमबो आगान सुरगासिनो दङ नाथाय जोंनि बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां सुजुनायनि गेजेरावनो जोंनि बर' माहारिनिफ्राय ओरैबायदि लिडार ओरैबायदि दैदेनगिरि दङ जायफोरनोखि एन्टि बड' हारिनि सुबुंफोरजों बायजानानै इउसलेस खालामजानानै जोंनि बे बर' माहारिनि बर' फिसाफोरनि सिमांखौ थेर बेथेर खालामनो नाजाग्रा खालामग्रा बर' फिसाफोरबो दङ बैसोरनि थाखायसो जों जोबोद माने दुखु मोनो जों दिनै जोबोद माने साननो गोनां बाध्य जानानै फैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि दिपेन बर' आदाखौ आं मोजां मोना अपेन बुंखाबाय आं मानि थाखाय मोजां मोना होननानै बुङोब्ला जेरावनोखि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि बिबानाव थानानै आफादनि बिबानखौ लानानै जोंनि बर' हारिनि जेंना जेथोखौ सुस्रांनांगौनि थाखाय फोसाबनांगौनि थाखाय गुबुन हारिनि सुबुंनोसो भट होनानै देरहासार होहरनो खावलायग्रा बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि दिनै जोंनि माहारिया एसेबांथो थार्ड क्लास स्टेजाव सफैबायना जेरावनोखि जोंनि बर' हारिनि बिखानि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय गुबुन हारिनि आखायावसो दायित्व होनांगौनि एसेबां थार्ड क्लास स्टेज सफैबायना मानगोनां दिपेन बर' आदा नोंथांनाव दिनै नोंथांनि सासे फंबाया सोंथि सोंहरदों मा गोनांथि दंमोन जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इसुफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सोरबा गुबुन हारिनो भट होनो थाखाय बिथोन होनायनि मा गोनांथि दंमोन दिनै नोंथाङा सासे फंबाय सानदोंब्ला आंनि फिननायखौ बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथाङा हरगोनखौ आं नेनानै थाबाय मा दरखार दंमोन मा गोनांथि दंमोन मा गोनांथि फैदोंमोन जोंहा गुबुन हारिनि आखायाव जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय भट होनो खावलायनो मा गोनांथि फैदोंमोन बेबायदि स्टेजखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा नुगोनखौ जों सिमाङावबो सानाखैमोन जाय गुबुन हारिनि आथिं सिंनिफ्राय जोंनि बर' माहारिखौ उदांस्रि खालामनो थाखाय एसेबां जोंनि बर' माहारिनि जोहोलाव जोहोलावजोफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' माहारिनि थाखाय दान होलांबाय दिनै बैसोर ओरैनो दान होलांदोंमोन नामा
हा दा जायफोर जोहोलाव जोहोलावजोफोरा जोंनि माहारिखौ उदांस्रि खालामनायनि थाखाय गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांबाय बैसोरो जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ फोसाबनांगौनि थाखाय सुस्रांनांगौनि थाखाय गुबुन हारिनो आखायाव दायथ' होनो थाखाय सोमावसारबोदोंमोन नामा? मालाबाथ' सोमावसारबोआखै। बे गुबुन हारिनि आथिं सिंनिफ्राय आखाइनिफ्राय उदांस्रि जानो थाखायसो जोंनि बे बर' माहारिखौ लानानै उदांस्रि खालामनो थांखि सोमावसारबोदोंमोन। हा नाथाय दिनै जों मा स्टेजाव मा बाथ्रा जों खोनानो मोनखो? हा गोसो बायदि बाथ्रा बुंनायखौ जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेशना सिरि थाला। जोंबो पॉइंट टू पॉइंट ऑब्जेक्शन हरनानै जों काउंटार होगोन। हा आरो फैबाय थानाय समाव गावबा गावनि सम्पति बायदि गोसो बायदि बाथ्रा दा बाहायसिखा सिदा बुंखाबाय आङो दै। मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि बाथ्राखौ जों दिनै मा बुंनो? मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि एगेन्स्टआव जों दिनै बाथ्राखौनो बुंजाथावामोन। नाथाय दिनै ओरैबायदि थासारि सफैबाय, ओरैबायदि स्टेज सफैबाय, जों दिनै बाथ्रा बुंनो गोनां बाध्य जानानै फैदों। जाय समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन, बिथाङाबोथ' जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै संग्राम खालामबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरिमोनलै। दिनैसिमबो जों मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों गाज्रि मोना। नाथाय माखासे पलिटिकेलि बाथ्राफोरखौ लानानै, माखासे बड'लेण्ड मुभमेन्टनि थांनाय समनि बै माखासे बाथ्राफोरखौ लानानै जों दिनै दुखु मोनो। जेरैबायदि खोथा बाथ्राफोरखौ दिनै जों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि खोमायाव मेगननि सिगाङाव खोथा होबोदोंमोन, बैफोर खोथाफोरा दिनै गासैबो फेलें जाजोबनायखौ जों दिनै नुबाय। दा दिनै बुहुमनि बर' फिसाफोरखौ थगायनानै सोरबा लिडारा, सोरबा दैदेनगिरिया गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय, गावबा गावनि लाइफ स्टाइलनि थाखाय खामानि मावलांबाय थानो जुदि सानदोंब्ला बैबायदि लिडारखौ, बैबायदि दैदेनगिरिखौ जों मालाबाबो सापर्ट होनाय नङा। सिदा बुंखाबाय आङो। हा जाय समाव जाय लिडारखौ जोङो जेरैबायदि सनमान होनांगौ, जेरैबायदि सिबिनांगौ जों सिबिगोन। नाथाय बैसोरनि सोरबाफोर लिडारा जोंनि बर' समाजनि नेमखान्थिनि बारगा, हा जोंनि थासारिनि बारगा माखासे बाथ्राफोर बुंनाय, माखासे पलिटिकेल डायलग मारनाय जुदि जों नुदोंब्ला बेनि एगेन्स्टआव जों जेब्लायबो गसंथानायनि बाथ्रा बुंलांबाय थानाय जाखागोन। सिदा बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला मोनसे हाइस्ट फराम जायो, जेराव 7,000नि बारा थान्दैफ्रा बाहागो लागोन आरो बिथांमोननि थानायनि थाखाय वेल इकुइप बेबस्था खालामनाय जादों। एग्जिबिशननि बेबस्था दङ आरो बेयाव थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि जिखिनि सोलोंथाइनि जेंना, जोंनि समाजारि जेंना, जोंनि एकर्डआव जिखिनि दफाफोर जोङो मोनबाय, दासिम बे 5 बोसोराव बेसेबां मावफुंजाखो, आद्रा मा दंबावो आरो प्रसेसआव मा दङ, बिनि सायाव तन्न'तन्न'यै सावरायनाय जागोन। आरो फिउचार जिखिनि जोंनि भिजन आरो एक्सन, बे मिशनखौ जों तयार खालामनानै हाबा मावलांनो थाखाय जों थांखि आजावगोन। माखासे जेंनाफोर दङ, गुबै जेंनाफोर। जोंहा पार्लियामेन्टआव बिल फैनांगौ 125 एमेन्डमेन्ट, जोंहा स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ, जोंहा भिलेज इनक्लुजन गामि थिसनबावनांगौ, कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु थाबाय, बर' कसारि काउन्सिलनि गामि थिसननायनि बाथ्रा थाबाय, हा हुनि खोथा थाबाय आरो फारसेथिं NDB बारग' बिथांमोननि जिखिनि इस्युज दंबावो, रिहेबिलिटेसना प्राय जोबनायनि लास्ट पर्यायाव फैबाय। मैया 590 जिहेतु होबावनाय जाबाय। जेलाव थानाय केस उइथड्र खालामनांगौ, बे गासै बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायगोन। सोलोंथाइ बिथिङाव जोङो मिशन क्वालिटी इडुकेसननि हाबाफारि जिहेतु मावबाय थादों, समाज बिथिङाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि हाबाफारि मावदों। गासै बिथिंखौ लानानै जों गुवार आरो गोथौयै डेलिगेट हलाव सावरायगोन।